कर्नाटक विधानसभा चंबारिनि बोथाइरक अंखरका कपला इंखा कांग्रेस बदल बिसि 2 एबा बिसि 3 रमै हाकतनि गोबां हास्तेव थाइरक मानलिया कांग्रेस अबाहायजरा रग कर्नाटकनि चंबारिनि बोथाइरक अंखरै किसा लांमा मानखा कांग्रेस बदल तै खाकसा फाइसिंके कांग्रेसनि बोथाइ साकलाइजांमानि उलनि सिमिनो कांग्रेसनि आचुकफां मल्लिकार्जुन खारगेनि फाइसिं डेफामेशन दरबार रजाखा आ दरबार बनो 10 जुलाई सालमारिव थांगै हाजिरा रगना बागै साका o कर्नाटक चंमारिनि जराव बजरंग दलनि फाइसिं हामिया कक सामायनो तै कांग्रेस आचुकफां मल्लिकार्जुन खारगेनि फाइसिं दरबार नगो 100 करोड़ रांनि डेफामेशन दरबार रजाखा o दरबार 12 जुलाई तेसा थांगै दरबार नगो मालनानि बागै साका जज रमनदीप कौर। ब्यूरो रिपोर्ट कक खरां।